दिनै रादाबगिरि नोंथांमोनखौ बरायनायजों लोगोसे साबायखर होदों जे दिनै हरिसिङा गोजौ फरायसालि जौसिन फरायसालिनि जि बारग' फरायसाफोर बिथांमोननि जि मोनसे कनभेनसन जानो थांगासिनो दं 11 मे तारिखखालि बे हाबाफारिनि गेजेरजों जों बेखौ गोजाम आरो गोदान बे फरायसालिनिफ्राय बारग'लांनाय फरायसाफोरखौ ज' लोगो मोनलायनो मोनसे हाबाफारि लादों इतिमধ্যे जों गोबां फरायसाफोरखौ जगाजग खालामबाय बे फरायसालिनिफ्राय बारग'लांनाय फरायसाफोरखौ दिनै बिथांमोननि गोबाङानो गुबुन गुबुन बिफानाव साख्रि मावगासिनो दं गोजौ थाखोनि अफिसार हिसाबै दं किसुमाना रिटायार जाबाय आरो हयथ' गोबाङानो बे संसाराव गैले बिदाय लालांबाय अब्लाबो जों जिखिनि थांना दं बिथांमोनखौ गासैखौबो खनसेयैनो ज' लोगो मोनलायनो मोनसे बेबस्था सिन्था खालामनानै जों बे एलुमनाइ एस'सियेसनखौ 2022 मायथाइयाव दादोंमोन आरो बिनिनो गिबि कनभेनसन हिसाबै जों फैगौ मे दाननि 10 अक्ट'खालि खुंनो लादों आरो जोंनि बारग' फरायसाफोरखौ जों गासैखौबो कन्टेक्ट खालामनानै बिथांमोननिफ्राय कनसेन्ट मोनबाय आरो बिथांमोना जोंनो हाबाफारिखौ डाइरेक्टलि बाहागो लानो हायाखैबाबो बिथांमोना 11 तारिखखालि ओंखारफैगोन 10 अक्ट'खालि ओंखारफैगोन आरो बे हाबाफारियाव जों मोननै बाहागो खालामदों मोनसेया फुं बाहागोनिखौ जोंनि पुराना बे बारग' सात्र साथ्रिफोरनि गेजेरावनो गोबां बाथ्रा सावरायलायनाय सेमिनार बायदिसिना जागोन आरो बेलासि बाहागोआव जोंहा अपेन सेसन जागोन आरो अपेन सेसनाव जों गाहाय आलासि हिसाबै बर' थुनलाइ आफादनि मानद आफादगिरि डक्टर सुरत नार्जारिखौ हांख्रायहरदों बिथाङा कनसेन्ट होबाय आरो लोगोसे गाहाय बुंथिगिरि हिसाबै गुवाहाटी इउनिभार्सिटिनि इंलिस बिफाननि प्रफेसर डक्टर अन्जलि दैमारिखौ जों हांख्रायहरदों बिथाङाबो कनसेन्ट होबाय जों आसा खालामदों बिथांमोना बे हाबाफारियाव नुजाफैनानै जोंनि जायफ्रा दा खामानियाव बेस्थ' जानानै दंबाय बिनि बारग' फरायसाफोर आरो जायफ्रा इतिमধ্যे रिटायार जाबाय बिथांमोन गासैबोनि थाखाय जोंनि समाजनि थाखाय खामानि मावनो जोंनि ओनसोलनि थाखाय खामानि मावनो थुलुंगा होलांगोन जों बे कनभेनसननि गेजेरजों मोनसे ट्रास्ट खुलिनायबो डिसिजन लादों जाय ट्रास्टनि गेजेरजों अन्तत जों नैबे फरायसालिनि माबाफोर फिसा फिला जेंनाफोरखौ जाहाथे बोस्रांनो हायो आरो लोगोसे गोरिब न'खरनि फरायसाफोरखौ जों हेफाजाब होनो हायो बेखौ नोजोर होनानै मोनसे ट्रास्ट खुलिनायनि जोंनि डिसिसन लादों बेखौ जों जाफुंहोगोन जोंहा बे फरायसालिया आसामनि बयनिख्रुइबो गोजाम फरायसालिफोरनि भितराव गंसे आरो दरंआव हयथ' नैबे स्कुलानो बयनिख्रुइबो गोजामसिन मानोना बेखौ 1931आवनो गायसनजेनदों बेखौ आमेरिकान बेप्टिस्ट मिशनारिफ्रा गायसनजेनदोंमोन बिनि गिबि गाहाय फोरोंगिरिया सलमन देउरि बिथाङामोन बिथांनि सोमोन्दै जों दासिमबो डिटेल्स मिथियाखै बिनिफ्राय नैथि गाहाय फोरोंगिरिया जा मदाराम ब्रह्म बर' थुनलाइ आफादनि सासे गागि दैदेनगिरिमोन आरो थुनलाइगिरिमोन आरो थामथि फोरोंगिरिया जोंनि लकेलनि जायगानिनो रबि कसारि होननाय बिथाङा मोनसे समाव आसाम माबानि मेम्बार लेजिस्लेटिभ काउन्सिलनि मेम्बारमोन बिथाङाबो बे फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिमोन बेनिखायनो जों अन्तत समाजनि गागि दैदेनगिरिफोरजों गायसनजाजेननाय बे फरायसालिया जोबोद मा बुंगोन गोजौ थाखोनि फरायसालि बेनिखायनो जों बे फरायसालिनि फरायसा जानानै जोबोद देरगानाय मोनो बे कमिटियाव जोंहा दिनै आं आफादगिरि हिसाबै दं जा नेहाथारि हिसाबै कृष्णकान्त मिजार बे फरायसालिनि बारग' फरायसा लोगोसे दा आथिखालाव फोरोंगिरि हिसाबै खामानि मावबाय थादों जोंहा एक्टिभ एडभाइजार हिसाबै खामानि मावदों बे फरायसालिनो बारग' फरायसा लोगोसे बारग' प्रिन्सिपाल लक बाहादुर छेत्री सार बिथाङाबो बेनिफ्राय जोंहा दिलीप बरा एडभाइजार दं थाबाय ओमफ्राय देबेन बर' बिथाङाबो दाबो एसिस्टेन्ट सेक्रेटारि बिथाङाबो दाबो फोरोंगिरि हिसाबै दं आरो जोंहा भबेन बर' बिथाङाबो दं बेनि अनगायैबो जोंहा नन्देस्वर दैमारि बिथाङाबो बे कमिटिनि सोद्रोमा बेनिफ्राय जोंहा ट्रिपल दास बिथाङाबो कमिटिनि बिनिनो कमिटिनि मेम्बार आरो जों गासैबो बेखिनि खामानि मावनो थाखाय बे कमिटिखौ दानाय जादोंमोन जोंहा प्राक्तन बारग' फरायसाफोरनि थाखाय गोजौ थाखोनि बिबानगिरि हिसाबै खामानि मावनाय दा फ्रायानो रिटायार मोनबाय बिथांमोननि गेजेराव जों नाम मख'नाय डक्टर गोजासोलाय
डक्टर प्रदीप ओझा बिथाङा गुवाहाटी मेडिकेल कलेजनिफ्राय सुपारिनटेन्डेन्ट जानानै रिटायार जाबाय बेनिफ्राय जा अनिल दत्त दं बिथाङा दासिमबो खामानि मावगासिनो दं बेनिफ्राय निजरा भुइया होननाय बिथाङा माबा मा बुंगोन सेरिकालचार डिपार्टमेन्ट डिरेक्टर हिसाबै रिटायार जाबाय बेनिफ्राय अनिन्द स्वर्गियारी बिथाङा IFS अफिसारमोन रिटायार जाबाय ओमफ्राय डक्टर अनिल सुनिल की शर्मा आसले तुलसी शर्मा डक्टर तुलसी शर्मा दंमोन बिथाङाबो रिटायार जाबाय ओमफ्राय रमेश दैमारी बिथाङाबो बिनि प्राक्तन सार डक्टर रमेश दैमारी बिथाङा बिदिनो बारग' फरायसामोन दा बेदिनो गोबां गोजौ थाखोआव खामानि मावनाय जोंनि बे फरायसालिनिफ्राय बारग'लांनाय अफिसार दंमोन आरो आथिखालावबो दा बेबायदि गोजौ थाखोआव साख्रि मावबाय थानाय गोबां फरायसाफोर दं जोंहा दासिमहालागै 68 बेच बे फरायसालिनिफ्राय मेट्रिक पास जालांबाय फार्स्ट बेच हिसाबै 1957आवमोन बेनिफ्राय दासिमहालागै 68 बेच जोंहा बुंनो थाङोब्ला टटेल प्राय 2000 बांसिन फरायसा बे फरायसालिनिफ्राय मेट्रिक पास जानानै ओंखारलांबाय जों खिन्थु नैबे कनभेनसनाव 2000खौबो फैगोन होननानै सानाखै अन्तत 500सो जोंनि बारग' फरायसाफ्रा बेयाव नुजाथिफैगोन आरो बाहागो लागोन आरो जों आसा खालामनो गासैबो बेयाव बाहागो लानाय जोंनि बे हाबाफोरखौ साक्सेस जाफुंहोनो हागोन बेयाव नोंथांमोननिबो जोंनो क'पारेसन नांगौ नोंथांमोननि पाब्लिसिटि जों लुगैयो जिहेतु जों मोनसे मोजां थांखि लानानै बे कनभेनसनखौ खुंदों जिहेतु आसाम सरकारनिफ्रायबो बिधानजलि होननाय मोनसे बे बारग' फरायसाफोरखौ लानानै दानायनि गेजेरजों गाव फरायनाय फरायसालिनि जेंनाफोरखौ बोस्रांनायनि थाखाय मोनसे दायित्व होदों आरो बे खोथाखौ गोसोआव लाखिनानै जों नैबे एलुमनाइ एस'सियेसनखौ बा बारग' फरायसाफोरनि खौसेथिखौ दानानै जों हरिसिं हायार सेकेन्डारि स्कुलनि थाखायबो मावनो लोगोसे जोंनि समाजनि गोरिब न'खरनि गोरिब थाखोनि गथ'फोरखौ जों बोरैहाय हेफाजाब होनो हायो बेबायदि बाथ्रा लानो जों बे एस'सियेसनखौ दानायजों लोगोसे बे एस'सियेसननि गेजेरजों जों मोनसे ट्रास्ट दानायनि खोथाखौ सिन्था खालामदों जों आसा खालामदों गासैनिबो रायजोफोरनि आरो गासैबो बारग' फरायसाफोरनि क'पारेसनजों जों बेखौ साक्सेस जाफुंहोनो हागोन ओरैनो जोंहा नैबे कनभेनसननि गेजेरजों थांखिया बेनो लागोन जों मोनसे ट्रास्ट दागोन आरो बे ट्रास्ट दानायनि थांखियानो जाबाय जों नैबे फरायसालिनि माबाफोर फिसा फिला आंखालखौ सुफुंनो थाखाय खामानि मावनो लोगोसे ओनसोलनि गोरिब न'खरनि जायफोर मोजां फरायसा बिथांमोनखौ जों फाइनान्सियेल किसु हेल्प खालामनो हायो नामा बे ट्रास्टनि गेजेरजों बेबायदि थांखि लानानै जों बे ट्रास्टखौ दागोन आरो साफ्रोमबो फरायसाफोरा गाव फरायनाय फरायसालिनि फारसे मावनो गोनां दायित्व मोनसे थायो आरो दिनै बे दायित्व थानायखायनो आंबो बे फरायसालिनि बारग' फरायसा हिसाबै बेयाव जिखिनि जेंनाफोर दं सरकारनिफ्राय जिखिनि बेबस्था दं बेखौ लाबोना होफैनायजों लोगोसे आं पार्सनेलिबो माबाफोर हायोबा बेखौ मावफुंनो नाजागासिनो दं आरो मावलांबाय थागोन जों बे एलुमनाइ एस'सियेसना बे गावनि फरायसालि लोगोसे समाजनि माबाफोर खामानि मावनो हागोन ना बेखौ सिन्था सरसा खालामनानै जों हाबाफारिखौ लागोन आरो जों बे खालि बे फिउचार प्लेनिंखौ खालामनाय जागोन गोजोनथाव खौरां बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 27 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम बिहु एन्ड ईद धमाका अफार आरो एक्सचेन्ज मेलानि गोबां खाबुफोर होगासिनो दं दावहारु अट' एजेन्सिनिफ्राय बायगिरि बिथांमोना 7,999 राङावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बाइक लानो हागोन दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय बिहु एन्ड ईद धमाका अफार आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै हेलमेट फ्रि 5 लिटार पेट्रल फ्रि आरो गासैबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभेलेबल जागोन आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ नोंथाङा आवगायना दोननो हागोन गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय 600039878822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन